गिबियावनो आं निउस चेनेलसिम थेंक्स जासिबाय आंनि खुलुमनायखौ बावहरबाय आरो आं दाखालि जितु नगावआव जालांनाय 22-23आव आर्म रेसलिं गेम थ' बेयाव आं चेम्पियनशिप जानो हादों COC खौ लानो हादों अल आसाम स्टेट गेममोन बबे इनस्टिट्यूटनिफ्राय थांदोंमोन गिबियाव आङो जितु प्रेक्टिस खालामदोंमोन आं जिमाव निउ बाहाबलि जिम होननाय बेयाव प्रेक्टिस खालामदों बिनिफ्राय आं गेलाबिलाव दं सिगाङाव माने नेसनेलफ्रावबो गेलेबायमोन नामा औ गेलेबायमोन आं लुधियानायाव आं सेकेन्ड मोनदों आर्म रेसलिंआव आरो पावार लिफ्टिंआव आङो जेला थांदोंमोन पाटनायाव बेयाव आं फार्स्ट गल्ड मेडेल लानो मोनदों आरो उनाव बबावबाफोर गेलेनायनि सिमां दं नामा औ दं आं दा आगस्टआव थांगोन मा होनोमोनलाय बेखौ जम्मुआव नेसनेल जागोन इयो आरो जिहेतु आगोलो आङो गेम गेलेदोंमोन बिनिफ्राय साबसिन गेलेनो हायो आरो रायजोफोरा जुदि हेल्प खालामो आं थांनो हागोन होननानै आं आसा खालामो आरो नेसनेलखौ नोङो सिगाङाव बबेहाय गेलेहैयामोन लुधियानायाव पान्जाबाव नङा होमबा औ पान्जाब स्टार्टिंआ बबेनिफ्राय खालामदोंमोन नों आं गलाघाट डिस्ट्रिक्टनिफ्रायनो खालामदोंमोन स्टार्टिं बेवहाय मा देरहानो हादों गल्ड मेडेल लानो हादों आं जेला डिस्ट्रिक्ट गेलेदों अब्लानिफ्राय आं गल्ड मेडेलानो लादों थ' नेसनेलाव आं सेकेन्ड लानो मोन्दोंमोन लुधियानायाव स्टेटआवबो आं आगोलो गल्ड मेडेल लादों खिन्थु COC खौ हायाखैमोन अब्लाबो आं ग्रुप चेम्पियन जादों बेबायदि गेलेनायाव जेनेबा रांनि आंखाल माबा मोनसे औ जायो आङो एशियान गेमनि थाखाय आं सिलेक्ट जादोंमोन नाथाय आङो रांनि आंखालाव थांनो हायाखै बियो माबा मा होनोमोनलाय बेखौ मालेसिया बेवहाय थांनो हायासै ओरैनो न'खराव सोर सोर दं आदै दं मादै दं जोंहानि आइ आफायाथ' दंबाबो माने गैयि बायदि आरो लोगोआव थाया आं आदै मादैजों थायो रांखावरियावथ' उसुबिदा जायो नङा जायो दा जेनेबा नोङो नेसनेल आरो गेलेहैबावो गेलेगोन खुलुमबाय निउस चेनेलनिसिम नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय जोंहा मानगोनां जोंहा सोनाब दिनाजपुर गामिनि देबि दैमारि रायजिक पर्यायाव जोंहा गल्ड मेडेल मोनबोनो हानाय गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय सिसुपानि पन्सायतनि सिङाव थानाय दिनाजपुर गामिनिफ्राय जोंहा देबि दैमारि जाहाथे रायजिक पर्यायाव गल्ड मेडेल मोनबोनो हानायलाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों समाजनिफ्राय जाहाथे देबि दैमारिया आरो जाहाथे बिनिफ्राय रायजिक पर्यायनिफ्राय जाहाथे आखौ नेसनेलाव जाहाथे आरो उथिलांबावनो हायो थ' बिनि थाखायनो जोंहा देबि दैमारिया खुब दुखुथिया मानोना बिनि न'खरनि बिमा बिफाया न'आव थाया बाहेरायाव थायो बायजोआव लोगोसे बिनि बिबथैनि न'आव थायो जाहाथे देबि दैमारिया न'खरनि खुब आर्थिक अबस्था गाज्रिनि थाखायनो हयथ' सिगाङावबो बा नेसनेलाव थांनांगौ लुगैया दङमोन थ' नेसनेलाव थांनो हायाखिसै थ' बिनि थाखायनो मानगोनां रायजो राजानिसिम गुरै खावलायनाय जाहाथे जोंहा BKWSCबो दंखायो लोगोसे BTRबो दङ थ' बेखायनो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे देबि दैमारिखौ जाहाथे एसे आर्थिक अबस्थाखौ नायनानै सहाय सहजुग खालामोब्ला जों जोबोद गोजोननाय मोनगोन गामिनिफ्राय जाहाथे जोंबो जिखिनि हायो गामि समाजनिफ्राय जिखिनि हायो जोङो समाजनिफ्राय जाहाथे बेखौ माने आवगायनो थाखाय जोङो माने नाथ्रोहरगोन थ' बेखौनो बुंनानै आङो एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों